आरो जोङो 15थायाव 15था गेलेबा रावबो बेखौ जोंखौ ना खालामनो हाया जों 15था गेलेबा जों 15थाबो देरहागोन जों होननानै जोंहा रायजोफोरनि सायाव जोंहा बिसास दं बे फोथायनाया जोंहा दं। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरखार फैनाय लोगो लोगो गोख्रों खामानि मावनाय। EM प्रकाश बसुमतारिया फाखानि लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। गोबां खस्थ' आरो हान्था मेलायाव भुगिनांनाय रायजो राजाफोरा सिमांखौ मोगथाङाव नुनो मोनदों। बावैसो गोदानै दाफुंजानाय BPF सरखारनि दैदेननायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 8 नं दतमा बियाबाव गोग्लैनाय गुबुन गुबुन जौगानाय खामानिखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंनानै होयो BTCनि EM प्रकाश बसुमतारिया। दतमा बाजाराव RCC कभार ड्रेनखौ 85 लाख राङाव लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंनाय जायो। दतमा हायार सेकेन्डारि स्कुलाव एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं G+2 प्रभिजनखौ 100 लाखआव EM प्रकाश बसुमतारिया अन्थाइ खाम्फा गायसंनानै होयो। गसाइनिसिना स्टेट डिस्पेन्सेरि हस्पिटालनिफ्राय सिखारबिल लामासिम 1.0 किल'मिटार गोलाव जानथायनि दोंसे लामाखौ 100 लाख राङाव लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंनाय जायो। नर्थ दतमानिफ्राय ट्राम लाइनसिम 400 मिटार गोलाव जानथायनि RCC कभार ड्रेनखौ 100 लाख राङाव लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंनाय जायो। गोबाव समनिफ्रायनो गोग्लैसोनानै थाबोनाय आरो थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय UPPL सरखारनि समावबो फाक्कानि लामानि मोखां नुनो मोनै गामिनि रायजो राजाफोरा BPF सरखार फैनायनि उनावनो EM प्रकाश बसुमतारि बेखेवना होनायाव गोजोननाय फोरमायदों। गिबि खुलुमबाय थ' स्कुलनि अन्थाइ खाम्फाल' नङा दहाय थांनाय फुं समनिफ्राय जोङो दतमा बाजार बेखौ ड्रेन खालामनो जोङो 85 लाख थाखानि बा 85 लाखनि जोङो फुंनि हाबाफारि बायदियै जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय दतमा बाजारनि मोजां बे ओनसोलखौ मोजां थासारि खालामनो थाखाय बा जोङो हाब्रु दैब्रुनिफ्राय बासायनो थाखाय जों बेखौ अलरेडि जों फुङाव गायसनखांबाय। बेनि उनावहाय जोङो उत्तर दतमा बेवहायबो जोङो 1 कौटि थाखानि ड्रेन काम CC ब्लक रड बेवहाय जोङो मोनसे अन्थाइ खाम्फा गायसनखांबावबाय आरो बेनि उनावहाय जोङो गसाइनिसिना स्टेट डिस्पेन्सारिनिफ्राय सिखारबिलसिम थांनाय जे कासा लामा बे कासा लामाखौबो जोङो 1 कौटि थाखानि लामा लुफुंनो थाखाय जोङो बेवहायबो अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो दा जोबथारनायाव दा दतमा गोजौसिन फरायसालियाव जोङो एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक हिसाबै बा एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं हिसाबै जोङो बेवहायबो जोङो हाबाफारि बायदियै जों गायसननानै लानो हाबाय। आसा खालामदों निस्सय जे जोंनि सात्र सात्रिफोरनि बा जोंनि एडमिनिस्ट्रेटरफोरनि सुबिदानि थाखाय जोङो दिनैनि जे एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक बा एडमिनिस्ट्रेटिभनि जे बिल्डिं बेखौ जों निस्सय मोजाङैनो जों मोजां मोगथां महर होनो हागोन जोंहा आसा खालामदों आरो बिनि उनावबो निस्सय जोङो बे स्कुलाव नांनाय बायदियै आङो बे जिहेतु आं बे स्कुलनिनो आं छात्र निस्सय आङो नाजागोन बे स्कुलनि मोनफ्रोमबो अभाब अभिजगखौ पुरन खालामनो थाखाय बा फुलफिल खालामनो थाखाय आङो निस्सय 100% आं नाजागोन आंनि आखायाव जे क्षमता थायो बेखौ आं निस्सय बेवहाय बेबहार खालामगोन। दिनैसिम जोंनि सरकारा 3 मास बा 4 मासल' फ्राय जादों आंहा आसा दं बिसास दं निस्सय फैबाय थागोन समाव बे स्कुलनि नामाव माबा मोनसे
जौगाखांनायनि माबा मोनसे मावनानै होनो हाबावगोन होननानै आंहा फोथायनाय दं। बिपिएफ राजनिति दोलो हिसाबैथ' जेबो बुंनांगौ गैया। बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिया निस्सय जोंखौ गोबानानै लादों, आखुवालि लाखादों होननानै जों मिन्थियो। मानो होनोबा थांनाय दाख्लै बिटिसिनि जे इलेक्सन बेवहाय जोंनो रायजोफोरनि जे मेन्डेट जों 28टा 40टानि गेजेराव जों 28टा मोननो हादों। थ' जोङो बिसास खालामनो हायो, जों आसा खालामनो हायो फैबाय थागोन जे एप्रिलाव जे जानो थांगासिनो दं जे एसेमब्लिनि इलेक्सन बेवहाय निस्सय रायजो राजाया जोंनि फारसे भट होगोन। मानो होनोबा थांनाय गोबाव समनिफ्रायनो बिटिसि जन्म जानायनि सिगांनिफ्राय बिपिएफ राजनिति दोलोआ जेब्ला जन्म जादों बेनिफ्राय जे खुंथाय गोहोआव लानानै रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि जेबायदि हाबाफारि लादों, जेबायदि खामानि मावदों बेवहाय बिसास दङ। ओंखायनो थांनाय गेजेर मोनसे बा 2020निफ्राय 2025सिमाव रायजो राजाफोरनिफ्राय जों बाहेरायाव दंमोन आरो ओंखायनो फिन खेबसेबाव 2025आव बिपिएफ राजनिति दोलोखौ फिन खेबसेबाव सरकाराव लाबोदों। जोंहा आसा दं, बिसास दं। बे ओनसोलनि जौगाखांनायनि, हारि माहारिखौ जौगाहोनायनि दायित्व दायबद्धताखौ निस्सय रायजो राजाया जोंनो होगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बे बेलाया हाइकमान्डनिसो बाथ्रा, बेखौ जोङो आं थोंजोङै बेखौ बुंनाय नङा। मथेथे बिपिएफ राजनिति दोलोआ बा जोङो एनडिएजों थानानै जे राजनिति गेलेनो जों थांगासिनो दं बेवहाय जोङो एनडिए हिसाबै जोङो सरकार दागोना बे 100% बेखौ रावबो नुय खालामनो हाया। जोङो 100% सरकार दागोन। एनडिएनि जाय बिजाथि बे बिथांमोना एकदम गोरलैयैनो देरहागोन जोंहा आसा दं। आरो जोङो 15थायाव 15था गेलेबा रावबो बेखौ जोंखौ ना खालामनो हाया। जों 15था गेलेबा जों 15थाबो देरहागोन जोंहा होननानै जोंहा रायजोफोरनि सायाव जोंहा बिसास दं, बे फोथायनाया जोंहा दं।